खुलुमबाय आं माइनाव बसुमतारी गिबियावनो बर' रादाब नायगिरि नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय लोगोसे गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायथि बावहरबाय नोंथांमोननि थाखाय लानानै फैबाय आं गोदान मोनसे रादाब नोंथांमोना भिडिअखौ अननानै जोबजासिम नायलांदो। दिनैनि गिबि खौराङाव दङ मिरु एबसुनि मोनसे थान्दै हान्जाया मैया आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि आरो ट्राइबेल एफेयार्स डक्टर रुनुस पेगु बिथांजों बर' बिजोंनि जेंनाफोरखौ आबुङै सुस्रांनाय थांखिफोरनि सायाव सावरायदों। मख'नो गोनांदि दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे थान्दै हान्जाया मैया आसामनि सोलोंथाइ मन्थ्रि आरो ट्राइबेल एफेयार्स डक्टर रुनुस पेगु बिथांजों आरो गोजौ थाखोनि अफिसारफोरजों दिसपुरनि जनता भवननि गोजाम CM ब्लकआव सावरायलायदों। बिटिआर आरो आसामाव थानाय बर' बिजोंनि जेंनाफोरखौ आबुङै सुस्रांनाय थांखिफोरखौ बिथा खालामनानै मैया सावरायनाया जालाङो। जौसिन बिजिरसालिया ससियेल मिडियायाव भारतनि बेरेखा आयदा फोसावनायनि दायाव मे दानाव हमजानाय गसाइगाव फरायसालिमानि बारग' प्रफेसार महम्मद जयनाल आबेदखौ जामिन होबाय। गिबि इन्टारनेशनेल उरां जाहाजा गेलेमफुनिफ्राय बिरजेनबाय। भुटाना मैया मोनसे जारिमिनारि माइल खुन्थियासिम सहैनो हादों मानोना गेलेमफु इन्टारनेशनेल बिरखं गाथोननिफ्राय गिबि हादोर गेजेरारि बिरखं जाहाजा बिरजेनबाय। क'क्राझार बिधानसभा बियाबावबो सा 659 मुलाम्फागिरिफोरनो प्रधान मन्त्रि आवास यजना बिथांखिनि न' लुफुंनायनि गनायथि बिलाइ गथायदों MLA लरेन्स इस्लारि बिथाङा। PMAY न'नि फोरमान बिलाइ राननाय हाबाफारियाव BTCनि CM हाग्रामा महिलारि बिथाङा बाहागो लादों। मैया रायजोआव गासै 3,25,234 नखरफोरनो PMAY न'नि फोरमान बिलाइ राननाय हाबाफारियाव गुबुन गुबुन बियाबफोराव जानाय बायदिनो 1 नं गसाइगाव बिधानसभा बियाबनि सिङाव थानाय हाब्रुबिल UN ब्रह्म गेलेग्रा फोथारावबो जानानै थाङो। बे हाबाफारियाव BTCनि CM हाग्रामा महिलारि बिथाङा बाहागो लादों आरो माखासे बाथ्राफोरखौ फोरमायथिदों। পইচাৰ কোনো কথাই অহা নাই। CM ডাঙৰে অলৰেডি কৈছে যে যিসকলে বেনিফিচিয়াৰী ওপৰত পইচা লৈ পেলাই ঘৰ বনোৱাৰ যেটো প্ৰচেষ্টা চলাব এইসকলৰ ওপৰত অফিচিয়েলি পানিছমেণ্টটো থাকিবই আৰু আমিও ল'ম। অকল CM ডাঙৰীয়া নহয় BTC অঞ্চলত আমি চাম কথা হৈছে। সমষ্টি ৱাইজত অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াৰ নেতৃত্বত LAC ৱাইজত আগৰ বাকী থকা পুৰাণা যেটো PMAY যেটো ঘৰ সেইটো আজি বেনিফিচিয়াৰীসকলক ঘৰ বিতৰণ কৰাৰ যেটো সভা এইটো আমাৰ CM ডাঙৰীয়াই পলাশবাৰী বা বকত উপস্থিত থাকি सेन्ट्रेलि अपेनिं करि मैदेरनि गाग्लोबनायाव न' बां सिलिंखार जानांनाय नखरफोराव फैनानै अनसुंथाइ होफैदों तामुलपुरनि समाज सिबियारि समनाथ बसुमतारी बिथाङा। नंगौ दाखालै थांनाय हराव हाग्रानि मैदेरा नैबे पलासगुरि गामिनि जोंनि न'ब्रै न'बासो जोंनि रायजोफोरनि न'खौ सिफायलांनायजों लोगोसेनो बेवहाय गोबां मुवा बेसादफोरबो नष्ट खालामलांदों। सोरनिबा माइ जालांदों, सोरनिबा गय सिफायलांदों, सोरनिबा थालिर सिफायलांदों आरो बे खौरांखौ मोननानै आं दिनै नैबे गामियाव फैनानै दुखुथिया नखरफोराव फैनानै आं एसे खौरां लाफैदों आरो आङो आंनिफ्राय बेक्तिगत भाबै आङो जा हायो एसे सहाय खालामनो आं नाजादों आरो जिहेतु हाग्रानि जुनाद जों बिसोरजों जुजिनो हाया दा अब्लाबो जोङो एसे गावनो एसे साबधान थानांसिगोन जे जाहाथे जों गावनि जिउखौ रैखा खालामनो हायो आरो जोंनि दा सरकारा गोबां बे हाग्रानि मैदेरखौ होबथानायनि राहा लामा लादों अब्लाबो बे थोजासे बे जायाखै। फेन्सिं होनाय दिनै हाबाफारि लादों, स्किम लादों। दै सेरावबो गोबां फेन्सिं होनाय जाबाय अब्लाबो दिनैसिम बेयो गासिबो थोजासे जाफुंसारनो हायाखै आरो जों बेखौ गोजौ लेभेलसिम बे रादाबखौ बा बे मेसेजखौ होनो थाखाय जों नाजागोन। सार समनाथ बसुमतारी सारादि बेबायदि संनाय खावनाय बासन बुसन होफैदों आरो एसे अनसुंथाइ रांनि होफैदों आं बिराद गोजोननाय मोनदों। जेबो गैखालामोन? गैया, गासिबो गाख्लेजोबखादों। बासन बुसन संग्रा खावग्रा गासिबो गाख्लेजोबखादों, न' बां गासिबो। मोनायाव बहा थानाय? मोनायाव बेलेग न'आव उन्दुहैदों जोङो।
आरो संनाय खावनायखौबो बेलेगावसो संनानै जाहैदों। मोन द' हारिफोरनो एसटि होनो नागिरनायनि सायाव मिहिनीश्वर बसुमतारी बिथाङा माखासे गोख्रों बाथ्राफोरखौ फोरमायथिदों। हाबनांगौबा बे गमायनो मोनसे जोंनि थाखाय एप्रिहेन्सन बा थ्रिटआव फैखागोन आरोखि। एप्रिहेन्सना जोंना बेहाय दङ। दा खोथाया जाहैबाय थांनाय समावहाय इफ आइ एम नट रं 1996 मोन जानांगौ मोनसे अर्डिनेन्स जारि खालामनानैहाय खस राजबंसिफोरनो एसटि होनाय जादोंमोन। बेनि उनावहाय जे हालोद फैदोंमोन जोङो बुंनो थाङोबा जोंनि ट्राइबेलफोरनि जि मोनसे खाबु मोननाय साख्रि बाख्रिनिफ्राय बा फरायनाय खाबु इउनिभार्सिटि इन्जिनियारिं कलेज मेडिकेल कलेज बा गोजौ थाखोनि जे मोनसे बादायथि आनजाद होनायनि जे खाबुफोर बा जोङो साख्रि जों ट्राइबेलनि नामाव जों खथा बावहाय जों मोनो बेफोर गासिबो सेजाजोबनाय जादोंमोन। आरो इभेन माजुलियावबो सासे खस राजबंसिया एसटि मोननाय उनावहाय बेहाय बिसायख'थि गेलेनानै देरहालांनायाबो मोनसे बिदिन्थि जानानै दङ। बेफोर जोंखौ गिहोयो बा जिंगासियो आरो बे गिनोबो गोनां बाथ्रा। दा बेखायनो थाखानाय एसटिफ्रा बुंनो थाङोबा आहम हारि जाय हारिया आसामखौ बेसेबांबा बोसोरबो रायजो खुंदोंमोन आरो बिस्रा राजा दंमोन आरो बिस्रा माने गोजौ थाखोआव गोबां माने बिथांमोननि खुंथायगिरिफोर दंसै बिबानगिरिफोर दंसै गिदिर गिदिर बुर'क्रेट्सफोर दंसै। दा बिसोरजों जों फेर फाथिनो हानाय नङा आरोखि। जायनि जाहोनाव बे एसटि मोनद' माने जन'गोष्ठिया एसटि मोननांगौ बा मोनद' हारिया एसटि मोननांगौ बे दाबिनि फारसे बयबो सांग्रां जादों आरो बाथ्राफोरखौ बुंलायदों। आं सानदों बेनि माबा मोनसे मोजां सलुसनखौ सोरखाराबो लाबोगोन मोनसे फोथायनाय थाबाय। मानोना बेयो मोनसे जेथो गोनां मोनसे जेंनाखौ होननांगोन। आरो सिगाङाव जेरावहाय जोंखौथ' मुगैयोसोमोन बुंनो थाङोबा एसटि होननानै गावसोरबो गोजौआव थांबाय होननानैहाय हेव खालामबोनाय बा जोंखौ नासयबोनाय बेफोरखौथ' मोनबोनाय जोङो मिथियो। नाथाय दिनैहाय एसटि मोननो मानो एसेबां आंग्रिखांदों बा लुबैदों बै हारिया बाहाय बेखौसो जोङो एसे बिजिरनानै नायनो गोनां। आंनि नुहुरनायावथ' ओरैनो सरासनस्रायै बिथांमोनाबो बुङो जे थाखानाय एसटिफोरनि जेबो खहा जानाय नङा खालामा होननानैबो बुङो। नाथाय सिङाव माबा मोनसे थागोन नामा बेखौ एसे बयहाबो साननानै बिजिरनानै नायनो गोनां दं आं सानो आरोखि। नङाबा माने एसेबां बाब्राबदों फालाय एसटि जानो थाखाय। सोरबायाथ' बुंदों गोरों गोराफ्रा बिजिरनानै बुंदों जे जोंनि थाखानाय मोनथायफोरखौनो सेख'नानै लानो थाखाय आरो जाय एसटिफ्रा दिनै दङ बिसोरखौ खैफोदाव खोलैनो थाखायसो बेनि थाखाय नाजादों होननानै माखासे मानसिफ्रा बुंनो नाजायो। बे बाथ्राया बेसेबां सैथो दं बेखौ बिजिरनानै नायनांगोन आं सानो आरोखि। आरो गमामायैनो बिनि गुबै बाथ्राया बेबायदिनो मारब्ला बेयो जोंनि थाखाय गनायथाव जानाय नङा बेखौ आं बुंनो लुबैगोन आरोखि।